हाँ हाँ हाँ, बोलो बेटा। चलो ठीक है, कर देता हूँ। ठीक है। Nggak mau main ya seneng nih, main rasa gerle-gerle. Tinggal sepuas nong nih main ini. जोंनिया समाव एक्सिडेन्ट मोनसेल' आरो बेहायथ' डाबल सिजन आरो जायो आरो ना माइनिया 6 मान्थजों खेबसे 6 मासजों खेबसे माइ गायो। बोसोराव खननै आबाद दिखांनाय जायो आरो ना। Dayo Andhra Nangwai, Andhra Pradesh. बड़ा बड़ा आठटा एक घंटा ले जाब एक्चुअली